Hello friends, बरायबाय बड'ट जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव साख्रि ओंखारबावबाय बेनो जाबाय NHM नि आन्डाराव नेशनेल हेल्थ मिशन आसाम दा बेयाव भेकेन्सि ओंखारदों गासै 620 भेकेन्सि जायफ्रा इन्टारेस्टेड दङ स' नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामदो सोलिगासिनो दङ दा सेलारि जोबोद मोजां 25,000 पार मान्थ नोंथांमोना मोननाय जागोन दा गोबाव खालामा जों फैबाय अफिशियल साइटआव NHM नियाव दा लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना डाइरेक्ट फैनानै बे पेजआव फैनो हागोन बेनिफ्राय एडभार्टाइजमेन्टआव क्लिक खालामदो बेयाव स' दानिया जोंहा नटिफिकेसन बेयाव नायनोसै जे बेसेबां नोंथांमोना फरायनाय आरो बैसोआ मा नांगौ दा NHM नि आन्डाराव भेकेन्सि ओंखारदों गासै 620 भेकेन्सि बेनो जाबाय नोंथांमोननि क्वालिफिकेसना नांगोन बेयाव आरो बे पस्टआ जाबाय CHO एबा कमिउनिटि हेल्थ अफिसार दा बेयाव नोंथांमोना BSc नार्सिं खालामनाय जानांगोन नङाब्ला पोस्ट बेसिक BSc नार्सिं पास खालामनाय जानांगौ आरो बेयाव नोंथांमोना बे कमिउनिटि हेल्थ अफिसाराव साख्रि मावनो हागोन साब सेन्टारनि आन्डाराव जेरै आशा NM बेनिफ्राय MPW फोरजों स' नोंथांमोना बेयाव अफिसार हिसाबै खामानि मावनो हागोन बेनो जाबाय हेल्थ साब सेन्टार बेनिफ्राय वेलनेस सेन्टार थायो दानिया बेजों लोगोसे बेयाव नोंथांमोना CHO हिसाबै बेयाव साख्रि मावनो हागोन अके दा बिनि क्राइटेरिया होनोब्ला बुजिबाय दा बेयाव नोंथांमोना BSc नार्सिं पास खालामनांगोन नङाब्ला पोस्ट बेसिक BSc नार्सिं पास खालामनाय जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोनाहाय दा रेजिस्टार नार्स नोंथांमोना मोनसे थायोना आसाम नार्सिं काउन्सिल एबा नार्स रेजिस्टार मिडवाइफ एबा RNRM जों स' नोंथांमोना रेजिस्टार जानाय जानांगोन काउन्सिलजोंहाय हमना ला जोंहा बेयाव दङ आसाम नार्स मिडवाइफ्स आरो लोगोसे हेल्थ भिजिटर्स काउन्सिल थ' बेजों नोंथांमोना रेजिस्टार खालामनाय जानांगोन लोगोसे जाय कलेजनिफ्राय डिप्ल'मा लादोंमोन बेनिफ्राय प्रिन्सिपालनि नोंथांमोना नार्सिंनि जेराव लादोंमोन बेनिफ्राय सार्टिफिकेट लाबोनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन एबा एक्सेप्ट जागोन बैसोआ जोंनि ST हिसाबै 40 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन देन बेनिफ्राय क्राइटेरिया होनोब्ला प्रिफारेन्सआ लकेल लेंगुवेज नोंथांमोना रोंनाय जानांगौ दा नोंथांमोनाथ' मिथिखायो सब सेन्टारावहाय गामि एरियायाव थायो रुरेलावहाय अब्ला नोंथांमोना जेरै हमना ला बर' एसामिस रोंनाय जानांगोन आरो अब्लानो बेयाव एक्सेप्ट जागोन स' बेनिफ्राय बेयाव एग्जाम जाया थ' एग्जाम जाया नोंथांमोननि लास्ट क्वालिफिकेसननि फाइनाल इयारनि माखासे पार्सेन्टखौ नायगोन मार्क्सखौ नायगोन बेजों लोगोसे नोंथांमोनखौहाय मेरिट लिस्टआव ओंखारहोगोन आरो बेयाव स' नोंथांमोनाहाय माखासे इन्टारभिउ टाइपनि एबा अरेल टाइपनि लानाय जागोन आरो बेयाव नोंथांमोननि साख्रिखौ होनाय जागोन आरो बे पस्टआ जाबाय कन्ट्रेक्चुअल हिसाबै स' नोंथांमोना 25,000 पार मान्थ नोंथांमोना मोननाय जागोन दा जायखिजाया नोंथांमोननि एग्जाम गैयाबाव माखासे डकुमेन्ट भेरिफिकेसन आरो लोगोसे बेखौ लानानै बिथांमोना सर्टलिस्ट खालामगोन आरो नोंथांमोनखौहाय माखासे पार्सेन्ट नायनानै मेरिट लिस्टखौहाय होनाय जागोन बा नांगौ जायोब्ला अरेल टेस्टबो लानो हागौ देन बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ नोंथांमोननि फाइनाल इयार मार्कशिट नांगोन बेनिफ्राय फाइनाल डिग्रि सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट नार्सिं काउन्सिलजों रेजिस्टार जानाय एज प्रुफ नांगोन बेजों लोगोसे गोबां आरो कास्ट सार्टिफिकेट नांगोन जायफ्रानि ST एबा OBC SC देन बेनिफ्राय कलेजनिफ्राय प्रिन्सिपालनिफ्राय लाबोनाय सार्टिफिकेट बेखौ होनांगोन आरो लास्ट डेटआ बेनिया 26 सेप्तेम्बर स' नोंथांमोना अनलाइन खालामदो सोलिगासिनो दङ दा बे जाबाय कन्ट्रेक्चुअल हिसाबै NHM नि आन्डाराव दा लेटेस्ट जब फैगासिनो दङ आरो गोबां जब फैबावगोन APDCL फरेस्टआव फैगोन आसाम पुलिस फैगोन स' नोंथांमोना नेना थाथ'दो जेब्ला अफिसियेल आपडेट फैयो बेबायदि स' नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन